खुलुमबाय लोगोफोर हेपि दिवाली बयनिसिमबो ओमफ्राय नै आङो दा हेपि दिवालीनि थाखाय आलारि बाथि सावनो थाखाय आङो दा नै रेडि बानायनोसै ओमफ्राय दाहाय आङो थालिर बिफां गायनो नागिरबाय आरोना ओमफ्राय आंनो बोसोरे गोदोनिफ्रायनो आं हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो आंनो गायनाङो आंनो सावनाङोमोन आरोना गोदो न'आवबो ओमफ्राय नै हाबा जाबाबो आं दासिमबो आंनो गायनाङो आरोना रावबो आंनो गायना होग्रा गैया ओमफ्राय बोसोरे आंनो गायबाय थाखायो आरोना ओमफ्राय आं गायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना नायबाय थाया ओमफ्राय लोगोफोर आङो सिगाङावनो थालिर बिफांखौ आङो फोसाबग्रोनानै लानोसै आरोना मानोना थालिर बिफाङा जाबोर जाथोर बोरायनानै थानाय मानाय थानाय बेफोरो लेथ्रा आरोना ओमफ्राय बेखौ सिखाजों लानानै आङो साफा खालामग्रोबाय आरोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय साफा खालामखांनायनि उनावसो आङो गायगोन आरोना ओमफ्राय नैबे फांसेखौ साफा खालामखांबाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो इदिनो रोंबाय जोंना अन्थाइ गोजानाय जायगाया आङो बेखौ जावला हाखौ जावनो हानाय नङा आं खाबथागोनसो हाखौ आं जावनो हानाय नङा अन्थाइ गोजाथार बेयाव थाखोथोंसै मोनसेखौ साफा खालामबावनोसै आं बेखौ साफा खालामबावनोसै नैबे फांसेखौबो आङो हाबाय दानियाबा फांनैबो जाबाय कमप्लिट ओमफ्राय दा बेखौ आङो खाबथानसैसो गायनो हानाय नंला अन्थाइ दं नालाय खाबथानसै आं अन्थाइया गोरा गोराथार नै दानथ'दो नै बेबायदि बानायबाय बे खाबथानानैसो होजोब्बाय आरोना गायजायैनि थाखाय नै ओरैजाय नै मालाय आंना फिसाजो बिबार साजायगासिनो खारगा गारबायसो बिदि जाबाय आरो नै बेफोरबायदि जाबाय आरोना आलामासा हिनजाव मानसि बानायनाय नालाय हौवाफोरबासोमोन बे हिनजाव मानसिफोरनि जाहैबाय नालाय आलामासा आरोना ओरैनो जाबाय दे ओमफ्राय नै इयाव ओरै होबावनोसै साथि होनो थाखाय दानबावनांसिगोनलाय बेखौबो र' दानसै आं बिबार गोलैफिनबाय बिदि साजायबाय आरो गाहायावबावो नै केमेरामेना दिनै बेलेगसो केमेरामेन मोनालायबाय आरोना नै साथिखौ बेबायदि होजोब्बाय ओमफ्राय नै अरा लगायफैदो मामिनि आरो माबाखौ ससे बानायबावनांगौमोनहाय साथिखौ आगोल जोङो बिदि लगायनानै लाग्रोबाय आरोना ओमफ्राय दा हैनोसै र' मोनालाय लांबाय आरोना मोनाद्रायबाय एकदम खामानि सोलाबनाय लामायाव सावनो थाखाय लाबाय थोरसियाव ओमफ्राय नै सावहैसै फिसाजोखौ सावहोनोसै आङो बोरै लायदा माथो फिसाजोखौ सावहोनोसै नै गोजौआव होग्रो मामि गोजौआव होग्रो सियाराव होनो मोनहास'हो बिदि हो मोलेले जाबायहाय केमेराया बिदि जोंबाय नै ओइयाव गंसे हरदो ओइ गोजौ बेयाव गंसे होबानो जागोन ओरै होदो लाइटबो गैया लाइटआबो खोमसिखा लाइटआनो गैया न'नि वालावबो आं बिदि सावजोब्बाय आरो नै गासिबो इयाव सावना होजोब्बाय आरो मा थाव बेरहोबाय थाखो बमायानो बिदि जाबाय साफानो बिदि सावजोब्बाय आरोना आं वाल गासिबावबो रंगलि बानायबाय लोगोफोर नै जोंहा रंगलि ओमफ्राय बानायनो रोङाबा बानायलाबायबाय आरोना रंगलि बानायगासिनो नै ओमफ्राय जाहांहां जाबाय आरोना आरो साजायबावगोन जों बेयाव माखासे बुस्थु ओमफ्राय नै आंना साथिया
गोमोराखै आरोना दासिमबो गंसेबो नै मोलेले नुयोहाय खोमसिखाय लाइटबो गैया जोंथिं दिनै फिसाजोआ बानायगासिनो आंना नै एबार नायदो लोगोफोर एसे समायहां जादोंनो कालारा बारा जोङाखसै बेबायदि बानायबाय आरोना जोङो रंगलिखौ नै खोमसिहाय बावनोसै एबार ओमफ्राय बेसेबा बुरजा बम लाबोखादों आरोना नै बे जाहैबाय थालिर बम ओमफ्राय नै बियो टेपा बम आरोना ओमफ्राय बेबो थालिर बायदियानो नै थालिर बम बेबो नै फुलसारि नै थालिर बम फुलसारि बायदि बियो ओमफ्राय नै हाब बेयावथ' बिरि बमाया हिसाब सारा बिरि बमा दं आरोना हिसाब सारा थालिरा बेसेबा बुरजा बम थाराव नांहैगोनलै एसे लाबो नांबाय एबार इनो माजों फैदों गावगासिनो सोर दं थमसो आरोखि गारा दा मालायनाव गारनाया गावनावनो दा मोनसेबाव